स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां बिबारनिफ्राय बाइक सालायगिरिफ्रा जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बे समाव गोदान नेमा सौफैबाय आरो थाबैनो बे गोदान एसअपि खौ फोसावनाय जागोन केबिनेट जथुमनि जोबनायाव हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय बिबारनिफ्राय बाइक सालायगिरिफोरनाव दावबायारिनि फोरमान बिलाइ गैयाब्लाबो जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बाइक सालायगिरिया हेलमेट गानाब्ला रैखाथि बिफाना बाइक सालायगिरिनिफ्राय जुरिमाना लानो मोननाय नङा जुदि बाइक सालायगिरिफोरनाव जेबो फोरमानलाइ गैया अब्ला रैखाथि बिफाना मोनसे सांग्रांथिल' होगोन नाथाय जुरिमाना लानो हानाय नंला बे बाथ्राया केबिनेट जथुमनि जोबनायाव हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावना होनाय लोगोसे अट' रिक्सा रिक्सा आरो इ-रिक्सानि बेलायाव गोदान नेम फैदों 4 खेब से दाय खालामनायनि उनावसो जुरिमाना लानाय जागोन नोंथाङा जायखिजाया फोरमानलाइफ्रा थि नङाब्लाबो एबा ड्राइभिं लाइसेन्स आरसि पलुसन बायदि समसिमाया जोबबाबो बेबारनिफ्राय जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि बेबारनिफ्राय बाइक सालायगिरिफ्रा जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बे समाव गोदान नेमा सौफैबाय आरो थाबैनो बे गोदान एसअपि खौ फोसावनाय जागोन केबिनेट जथुमनि जोबनायाव हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय बेबारनिफ्राय बाइक सालायगिरिफोरनाव दावबायारिनि फोरमान बिलाइ गैयाब्लाबो जुरिमाना होनांनाय नंला सालायगिरिया हेलमेट गानाब्लाबो रैखाथि बिफाना बाइक सालायगिरिफोरनिफ्राय खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां बेबारनिफ्राय बाइक सालायगिरिफ्रा जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बे समाव गोदान नेमा सौफैबाय आरो थाबैनो बे गोदान एसअपि खौ फोसावनाय जागोन केबिनेट जथुमनि जोबनायाव हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय बेबारनिफ्राय बाइक सालायगिरिफोरनाव दावबायारिनि फोरमान बिलाइ गैयाब्लाबो जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बाइक सालायगिरिया हेलमेट गानाब्ला रैखाथि बिफाना बाइक सालायगिरिनिफ्राय जुरिमाना लानो मोननाय नङा जुदि बाइक सालायगिरिफोरनाव जेबो फोरमानलाइ गैया अब्ला रैखाथि बिफाना मोनसे सांग्रांथिल' होगोन नाथाय जुरिमाना लानो हानाय नंला बे बाथ्राया केबिनेट जथुमनि जोबनायाव हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावना होनाय लोगोसे अट' रिक्सा रिक्सा आरो इ-रिक्सानि बेलायाव गोदान नेम फैदों 4 खेब से दाय खालामनायनि उनावसो जुरिमाना लानाय जागोन नोंथाङा जायखिजाया फोरमानलाइफ्रा थि नङाब्लाबो एबा ड्राइभिं लाइसेन्स आरसि पलुसन बायदि समसिमाया जोबबाबो बेबारनिफ्राय जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि बेबारनिफ्राय बाइक सालायगिरिफ्रा जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बे समाव गोदान नेमा सौफैबाय आरो थाबैनो बे गोदान एसअपि खौ फोसावनाय जागोन केबिनेट जथुमनि जोबनायाव हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय बेबारनिफ्राय बाइक सालायगिरिफोरनाव दावबायारिनि फोरमान बिलाइ गैयाब्लाबो जुरिमाना होनांनाय नंला सालायगिरिया हेलमेट गानाब्लाबो रैखाथि बिफाना बाइक सालायगिरिफोरनिफ्राय जुरिमाना लानो मोननाय खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां बेबारनिफ्राय बाइक सालायगिरिफ्रा जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बे समाव गोदान नेमा सौफैबाय आरो थाबैनो बे गोदान एसअपि खौ फोसावनाय जागोन केबिनेट जथुमनि जोबनायाव हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय बेबारनिफ्राय बाइक सालायगिरिफोरनाव दावबायारिनि फोरमान बिलाइ गैयाब्लाबो जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बाइक सालायगिरिया हेलमेट गानाब्ला रैखाथि बिफाना बाइक सालायगिरिनिफ्राय जुरिमाना लानो मोननाय नङा जुदि बाइक सालायगिरिफोरनाव जेबो फोरमानलाइ गैया अब्ला रैखाथि बिफाना मोनसे सांग्रांथिल' होगोन नाथाय जुरिमाना लानो हानाय नंला बे बाथ्राया केबिनेट जथुमनि जोबनायाव हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावना होनाय लोगोसे अट' रिक्सा रिक्सा आरो इ-रिक्सानि बेलायाव गोदान नेम फैदों 4 खेब से दाय खालामनायनि उनावसो जुरिमाना लानाय जागोन नोंथाङा जायखिजाया फोरमानलाइफ्रा थि नङाब्लाबो एबा ड्राइभिं लाइसेन्स आरसि पलुसन बायदि समसिमाया जोबबाबो बेबारनिफ्राय जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि बेबारनिफ्राय बाइक सालायगिरिफ्रा जुरिमाना होनांनाय नंला नंगौ बे समाव गोदान नेमा सौफैबाय आरो थाबैनो बे गोदान एसअपि खौ फोसावनाय जागोन केबिनेट जथुमनि जोबनायाव हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय बेबारनिफ्राय बाइक सालायगिरिफोरनाव दावबायारिनि फोरमान बिलाइ गैयाब्लाबो जुरिमाना होनांनाय नंला सालायगिरिया हेलमेट गानाब्लाबो रैखाथि बिफाना बाइक सालायगिरिफोरनिफ्राय जुरिमाना लानो मोननाय नंला।